politics senglang tapuk jong amani bagai sini je tapuk BJP khanya rona bang sawo je BJP ni jona jati leader rona bang sana musungo je somoy tibrasa o holo ti bisingo thomjak badre parawo 180 পরিবার হাইতঙ্গো 80 পরিবার 100 পরিবার হাইতঙ্গো নুলাতে পারঙ্গै थांगो बलंते हिंबुइ थांगो स्कुल टीचर करे ओसोजों फोरोंनाय करे ओ स्कुल मुसु थुयो फोन थुयो मुसु गुफुलो आगारा 5 বছর পর नुगला 5 বছর পর नुगला निनि जे तांगै सामानि निनि जे हा फरेस्ट रिजर्व संगै तंगनि निनि जे नुखु गबलांमनि निनि नंगै लामा करिमनि निनि सिने ताबो बिलाहाम थेगा सुरखाय काग्रा सरा नना सरा आथर मरक तैचिन तेप्रा सरा मा लायमनि अजरा बरा मुगला किन्तुबा ताबो हंगांगाय निनि टीम कपला नुनाय ताबो हंगा निनि याबार आंगै नुनाय ताबो हंगा निनि बसमा परिया नुनाय ताबो हंगा निनि तेप्रा सा बरक लामा गरि नुनाय बुखुच ताबो हंगा बरक कामसा जोंनो बुदि दे बीजेपी नो जोंनो रंगा रां 2000 जानाय 500 दिनाय आमा हायगे चिन बरक कायनायो आबनि बागै जों बर'नो मा सानाय जे समाव 5 बोसोराव आसे बोसोर जोंनि स्कुलाव गेलेयो फलो बियो पार्टे गेसे तमनि संग्राम पारा सिनाय संग्राम पारा अ जागा जोंनि बुथि दं दाफोर दं गोबां परिबार दङ ना कारेन्ट दङ ना दै दङ स्कुल तंफानो करे बासा ना मास्टार दङ ना स्टुडेन्ट दङ जों बाहाय डेभलप होनाय ओंमाया जों जे बोसासिन जों गुफुरमा माहाय जों जे हुक ताङै जाय दङ जों जे बरंनि लाइफां ताङै जाव थाङै जाव जों आम हायकेन मा थाङै चिन केरियार बरंनि हंगे थांनायदि शहर 2 घन्टा जागा करे बांग्लादेश ने आइमानि फाइने रिस्का सका 10-15 परिवार था कमप्लेक्स रामबै 2 तला 3 तला 4 तला एक दै नथारि कने फायो फेन दङ एसी दङ आम हायके दंजो किन्तु सिनि बर चीन बरनो बरंगनि सुनुया पसो बासाका यूज खाइदो जों आमनि बागै जों साका चीन बराग्रा साका लैंड राइट होनो लैंड राइट माने तमो हानि अधिकार ओ हानि अधिकार जे जों मानाय आफोर जों साक्सेस होनाय बायके जों हानि अधिकार मानाय पिप्रासर जे जागा तमनि यामतेयानि 10 कानि 15 कानि इको न फाइतों उरोप न फाइतों ओ न फाइये चीन कागज पत्र दता जिनि जेना नादाबरा बाकलांमनि जवाबो न तांगै दं किन्तु बासिनि पाता करै जागानि पाता करै डक्टर अबो तसिला थांगै नायदि एमपीएम थांगै नायदि फरेस्ट रिजा इन नुनासर हते सुरखाय आथल मुरा हते सुरखाय साव बकरलागो हते सुरखाय ओ हरो दिया हा बहाय न फरेस्ट रिजा तंगो बुखच आमनि बागै जों लैंड राइट नांगौ लैंड राइट माने तामो जिनि जागा जिनि मंगै तंगा नांनाय चीनी एडीसी चीनी हाथाव तंगा नांनाय हाय हिंगासे बुइसागै माइरा चीनी दखला तंनाय किन्तुबा बीजेपी रो ताबो तामसा जे समय एडीसी खुमुलंगफोर रेलि खायका वाइसा सारि कला कानै बुगं कलर खायका एडीसी दखल खायनाय माने चीनी जनजाति खायनाय मंत्री चीनी जनजाति खायनाय एमएलए एमबीसी दंगो मंत्री दंगो कोन साया एडीसी दखल खायनाय माने पिप्रासर जोंनो एडीसी सेफ्टी नि बागै सिन्दला सालायनाका पिप्रा प्राइवेट एरिया अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल होनो जों पिप्रासर नि बागै सेफ्टी नि बागै अरो कासे कुलिनि खाजे खाय दिल्ली गभर्नमेन्ट सालायनामनि किन्तु बा दखल खायनाय दखल जे समय सेगै नामो अन्धसे दखल होनो ताफुच किन्तु बा जों दखल खायनाय रिगला अरो सिनि लक्ष पिप्रासर दंगो जिनि हालाम दंगो कुकी दंगो रियां दंगो जों कुनु समय जिनि मुकुमने सकमाना हिगला नर लिनाजे दखल खायनाय लिनाजे रिया रिगला ओगंगला खायसि किन्तु बा अकय बिमा हंगांकानो बीजेपी जिनि बांगना विकास मंत्री निजि मंत्री एमओया निजि सामुंसाया बिनि बेसामारिनो बेसारिनाय गोनां सारिनाय हिनै 15 सेकेन्ड से सातंगो छजोंया एसिवा तंगै र बयसे जना जातिनो नायनाय डेभलप खायनाय हिनै नरा आमाय बरनो भोट हिनायदे बरनो रिया जों साबनो भोट हिनाय जिनि बुबागारानो भोट हिनाय जिनि बुबागारानि इंगै बुबागारानि फायजा जोंनो नायखौलाय जोंनो तुजुनाय इको जिनि बेस्तांगो हाथाय बाफानो तिनि सिनिया बोथुदा बुबागाराबाय पार्टी बागानि हिन्दो हजाबाया अबन सिगांबो 25 बोसोर 30 बोसोर धरे
등 범할 때 영작 등 사이만으로 범할 사동 빌수가 깔아져 뭐 사이만으로 아버님 bagay 아프죠 머티프라 머타 파티야 머티프라 가진 티프라 산이 bagay 탕동한 bagay 지는 어티떨로 하이 어블러 저디 깨보 깨방카이 어블러 저디 깨보 깨방카이 등 비어글라 같이 항상 오하는 하죠 비어글라 부마그라니 bagay 부마그란 bagay 트리나이 덤파니 bagay 트리나이 너 레디졌다 Sung barang mati kasih kuasa nama semua. Jadi perasaan mana pariwa biasa seorang dalam hebru. Guli sama ni kasar apa? Hikung gak kalau tapok deh. Kalau tapok deh, tapok deh. Awak saya dalam tu, bahkan tempat saya kenai. Sini bukan yang kamu sama kerja. Bawa baru mulai sebaik tangga. Hei mana? Sungguh tu hei mana? Kita bah hei kampana. Di perasaan ni mungkin kau fajar sahaja. Mahindra tahu kalau dia orang tu jenis gula satu orang jatuh nopun. Di perasaan ni pada fajar ni kau sahaja. Aku nak itu. Abang ni bagai. Aku kan bukan tahu. Oh di pramata padia. Sentang ni bagai ya. Sentalan tangan bagai. Norong ni bagai. Norong wan subi. Aku bukan mesti kalau norong wan subi. Hambai.